नै जोंहा बेलासिनि मैगं खानो नागिरदों थास' मैगं लोगोफोर मोनोना मोना जायखिया नै दुब्लि बारियाव फैबाय मोनोना मोना खानाय नायनोसै बिदिब्ला जोंनि मैगं खानायखौ नोंथांमोनहा नायनो इन्ट्रेस्ट दंब्ला नायलांबाय थादो नामा होनो लोगोफोर सिखाजोंसो खायो आं नै खाग्रा लोगोफ्रा थास' खाग्रा लोगोफ्रा ओइ नै आब' आरो मुसुखा नायदो बिदिबा खालांबाय थानोसै लोगो थास'खौ जों खानानै लाग्रोनि दालिया नै बिबार बारजोबबावबायसो नै थिंथिं खालाय जानोसै आंहा जानांगौ बिदि खालायखौ थास' मैगं खायनोसै नै ओरैबा थास' खानाया थैफ्राम नायदों आंखौ बादाव होयोसो नै मोनहांबाय आंनि थास'आ बिलाइनो फिसा फिसाया बिलाइनो जाखायो बिलाइयाबा मानसिनाव नै थास'आबो बिदि फिसा सा गोदान हांनायब्रा नै बिदिखौनो जायो नै जोंना फिसा सा नै मोनहांबाय नै बैग्रि दंथ' बैयाव कमपि बैग्रि बैयाव बैग्रि दंथ' बेनो बैग्रि खाजि जाहैनो थास'आ गोथाव जाब्रेजोबसिगोन जोंना मिनि खानाया ना गोरानखौ नांलायनाय नोंनानै लेवारा बाबाय खेरेन्दायफोरखौसो बाबाय होननांगौमोन ने गिनायखौ बावदों आङो नै बैग्रि गोमोनथार सोबाबाय नैबे गोमोनथार नै जाम्बा नै दंखायो मालानि माला लांफैया लांफैयोमोन जों नोंसोर जारि फिथाइखौ माबा जारि बिलाइखौ फिथाइखौसो होनलायलांबाय नै आब'नि थास' खानाया नै जाहारबारिनिसो हाजोनि थास' बायदि खाखाबाय नै सोरहा थास'खौ बिदि जायो नै थास' गोलाव नै खाबाय
गोथाव जायो नै मोनबाय लोगोफोर बुरजा मोनबाय मा बिलाइ दिंखिया आरो मैगंनो बियो बिमाखौ संनो थिनहैदो नोंहा जोंहा जाया बिदिखौ जोंहा बिदिखौ जायाना नोंहा बिमाखौ संनो थिनहैदो बेखौ थास'खौ माजों जागोन लोगोफोर जों दाहाय नुबाय थाबावगोन माजों संगोन आब' ना गोरान ना अमा गोरान आंहाथ' मिरामिससो दिनै सानदे ओमफ्रायो बे आब'मोनहा नाफामजों जागोननो लोगोफोर दा नुलांबाय थागोन मा मैगं खाखो जोङो नै बेखौ लाय दे नै थांसै जोंहा खाखांबाय फैदो बिदिबा जोंहा नै थास'बो खिफि बेन्दोंबो खादायानो जायगा गैला नै हायो देसि जुगार नै जोंना दालाङा नायनोबा लोगोफोर दै खुरखाजोबनाय बियो दालाङा नै दालाङा नै लोगोफोर खाखांनानै न'आव लाबोबाय सायनोसै बस्थायाव लखबबाय सायसै बियो जाहैबाय नै खिफि बेन्दों ओमफ्राय नै बियो जाहैबाय नै अन्थाइ बाजाबखौ थास'आव होदेरगोन आरो नै थास'आबो जा बुरजा मोनबोबाय नै थास'बो मोनबोबाय नै सायनोसै आं दानिया नै सायनोसै आंहा
ओंख्रियासो फिसा फिसायाव अबेबा फिसा गैया मोनबावा ओंख्रिया मोनो गोरलैसो फिसा गैयि फिसा गैयि